जों जे शुटिं समाव एफा खस्थ' खालामनानै एफा मोजां मोजां शट्स होयो बेफोरखौ नोंसोर मानो उनाव खोमाजोबो? आरो जों खोमायाना बेखौनो एडिटरासो बासियो दा। एडिटरनिसो खामानि नामा बेफोरो? औ बे एडिटरानोथ'हाय बिराद खस्थ' होयो जोंखौ। नङा बे बेनिनो खामानि. An editor is a person who is responsible for glorifying the beauty of a cinema. How a grooming does to a bride, what does an editor do to a film? So, our next category for award is for the best editor in the year 2017. So, let's have a look at the nominations for the best editor 2017. बै फाग्लाजों बांद्राय स्टाफ दाथा आंहा बिनि आखल आखुनि सायाव एसे फोथायनाय गैया। आदायाबो बेकारावनो टेनसन लालाबायो मा स्टाफ थालाबायनो माबा जोंनि मोदोमाव आथा ओंखारो नामा स्टाफ लाबायनो। नोंबो रेजार बाथ्रा बुंनो गोरों जाबाय। लाइफखौ दुगा नङा बै लाइफखौ न' खावसे Birmal and Devantar, Mr. Sanjay. हेलौ ए दले ए किबा पन्चायत सेक्रेटारि मु पन्चायत मा बुंदों नोङो? मा बुंदों? मा बुंदों नोङो? को बुरि गबो नांबावगौ ना? Kojen and Vijay from the film Bodoland Fighter. Lergidinganiyabe Kogen Sorgieriane. So, to present this award, we'd like to call upon stage Sir Simonto Basumutari, actor, जों जायखौ डेन्जार होननानै मिथियो बिथांखौ जों जौस्राङाव फैनो थाखाय खावलायनाय जाबाय। खुलुमबाय रायजोफोर। गोजानबाय गोजौआव गैयाना दासिम गोजानदों ओमफ्राय Best Editor 2017 Birmal and Devantar Film Sanjari. Birmal and Devantar Film Sanjari. Sophia. बयबो आखाइ खबनानै हो रायजोफोर। Congratulations. Congratulations. Thank you.